कार्बि आंलंनिफ्राय बिथां डिरेक्टर फिल्म डिरेक्टर मदाराम बसुमतारिया दैथायहरनाय बे खन्थाइखौ नोंथांमोननि सिगाङाव आवरायनानै होबाय। गोरोन्थि बबेबा बुंनायाव थाब्र'लांदों, बेनि थाखायबो निमाहा बिबाय। फैलाव बसुमतारी साया माया नुजाफैयो नोंनि जोंखोल खोल मेगननि केमेरायाव, मिजिंनि देरहासारनाय नोंनि काउबय टफिनि सिङाव थाखोमानानै थानाय बर' सावथुन मुलुगनि गोख्रों मोन्दांथि। जोनो जोनो देंखोनि खबाम रिलिया गोरबोनि सिङाव आलारिनि सोरांजों आलायारननि गाब होलांबाय। हारिमुनि बिदैखौ गोदौनाय थैनि लामाजों सिंखाव लांहोबाय। उनफिनना नायासै नखरनि जेंना, सिगांबायल' आखायाव दामजु लाना। गुमुरखौनो लायाखिसै सान आरो हरनि, मावलांबायल' जौगासार बर' हारिमुनि। सिनायै गैयामोन बर' हारसा बयबो नोंखौ, सिबियोमोन अनोमोन माहिगोनां आखलखौ। हारिमुनि आयदा जेरावखि खोनाया, नोरजिया देहाब्लाबो नुजायोमोन नोंथाङा। नाथाय नों मानो एसेबां अख्रा, हारिमुनि अनगा देहाखौनो नाया। बुंदोंमोन बयबो देहा थाब्लासो बेहा, मिनिस्लुना थाबायल' नों माबा सानहाबना। नोंथ' मिथिया फैलाव नों गैयैयावदि जोंनि हारिया बेसेदि खहा। आगानसेब्लाबो फावसायबाय दिनै जोंनि हारिमुवा, बिखायाव दावदाब दोनबाय मेगननि मोदैयाबो रानथेबाय। दा नों जेराव दं गोजोनैनो थादो, बावनाय नङा नोंनि लानाय गासैबो मावथांखि। फुंखा जाना थाबाय थागोन नों अराय हारिमुनि। गोजोन्थों।